बरायफिनलायबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ आरोबाव दाखालिनि ससे थालांनाय भिडिअखौ दिनै खालामजोबनो हायो ना हाया नायनोसै। अखा हाहां जादों। दाखालि बे ससेयावनो थाथ'नाय जादोंमोन। इलाय दाखालिनिया अखा हाहां बोथोरा माने एसे बेलेग दिनै जायगासिम थांनो सेस्था खालामनोसै। जायगासिम थांनो हायोबाथ' बिराद मोजां जासिगौमोन। नुबायना उननि भिउखौ बोरै बै जाबाय सरायघाट दालां। एसे गोजानानो थाबायलांनांगौ थाबाय प्रेक्टिसबो जायो आरोना गोजौ नालाय लामाया बिराद लेन्डस्लाइडिं जायो बिजा अखा हाबा गिनांगौ दं। प्लेन लामा मोनसिगोन आरोना दा प्लेन लामा मोनबाय। थांनोथ' गोसोमोन गोजौसिम दा अखाबो माथो अखाया हाहां जाथारबाय। थांनो हानाय नंला खोमा दिनै। मोजां समबो सफैयाखै नालाय ओरैबायदि दिनैबो थांनाय जानाय नंला माने नै अखायानो बिराद माने अखा मोफ्लामगासिनो दं। थांनानै दा फैफिननो हायाबा दिगदार जागोन ना। ससे थाबायबानो मोनसिगौमोन माने होमबाबो दा थांनो मानो नै बेयाव लिरनाय दं। इजा थांबानो मोनबायमोन आरो एसे थांबावबानो। थांफिननोसै थांफिनबाय गाहायाव ओंखारलांफिननोसै गोजौसिम थांथ'ला मानोना दा अखा हाबा दिगदार जाहैगोन ना। अखाजों सिजा दा थांबा दिगदारबो जागोन। एसे गोजानबो लामाया अखाजों सिजा थांबाय थानोबो हाया। बेखायनो दिनैबो थांनाय जानाय नंला आरो आं थाजासिम देखायहैगोन र' सानसेबाबो जे बिजाननिफ्राय बेसेबां गोजान जायो आरो बोरै लामाफोरा बोरै एकदम माने मन्दिरसिमथ' गारि आरो थांनो हाया आरो मन्दिरनिफ्राय एसे माने ससेयाव दोननांगोन गारिखौ इजानिफ्राय थांबाथाय आरो मेन लामाजों थांबाथ' मन्दिरसिम माने गारि लांनो हाजोबो। इजानिफ्राय थांबा हाया। जायगाफ्रा मोजांमोन ना होमबाबो नुहैगोन र'।